खुलुमबाय स्टुडियो दङ आङो राकेश रामसेर बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों अजद खालामदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जिर' मोनगोन बिग जिर' जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा अजद खालामदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जिर' मोनगोन मोनसेबो मासि मोननाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा আজিৰ দিনত সি নিজে কৈ লোৱা নিচিনা হয় জিৰ' মানে ব্ৰিটিছত জিৰ' হৈ গ'ল সি আবাং চাবাং বকি থাকিব পাৰে একটাও চিট নাপায় आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि दि आथिखालनि थासारिया जोबोदनो मोजां बे समाव सानजानिफ्राय सोनाबहासिन बे समाव गासैबो जे बियाबफोर बे बियाबफोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं आरो जोबोदनो मजबुत बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाबोगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बावदों जे बे समाव बिटिसिआव राजखान्थियारि थासारि बे थासारिया बिपिएफ राजखान्थि हान्जायानो सेथि पजिशनाव दं आरो नैथि पजिशनाव दङ बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएलआ थामथि पजिशनावसो दं होननानै गले गले बाथ्रा बुंबाय दङ बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव बिटिसिआव सरकार दागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय दे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव मोनसेबो मासि मोननाय नङा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा अजद होबावदों जे बे समाव प्रमद बर'आ मोनसेबो खामानि मावनो हायाखै जौगाथायनि खामानि मावनो हायाखै गावनि थाखायल' खामानि मावगासिनो दं होननानै अजद होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा আমি যেটো দেখিবলৈ পাইছে শ্ৰীৰামপুৰৰ পৰা আৰম্ভ কৰি মাছবাৰলৈকে বিপিএফ দলৰ পজিশ্যনটো খুব ভাল মই বাৰে বাৰে কৈ আছো বিপিএফ দলৰ পজিশ্যনটো বিটিচি হিচাপে এক নম্বৰত আছে ছেকেণ্ডত বিজেপি আছে ইহঁতে একটাও শিকিবলৈ নাই জিৰ' হ'ব পাৰে ইউপিপিএলৰ লিডাৰবিলাক যিমানেই যেনে নকয় কিয় ইউপিপিএলৰ পজিশ্যন খুব বেয়া আজিৰ দিনত ইউপিপিএল দল এৰি পেলাই অহাটো হিচাপ কৰি আপুনি শেষ কৰিব নোৱাৰে কথা সেইটোৱে এইবিলাক কথা প্ৰমোদ বড়ো আজিৰ দিনত সি নিজে কৈ লোৱা নিচিনা হয় জিৰ' মানে ব্ৰিটিছত জিৰ' হৈ গ'ল সি আবাং চাবাং বকি থাকিব পাৰে একটাও চিট নাপায় प्रमोद बड़ो राइजर कारण काम करा ना निजर पकेटर कारण काम करि আছে मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन